बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खयलाबेला बिसिडिसिनि सिङाव थानाय चौधुरीपारा गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 57थि आबसुनि जोनोम सानखौ फालिनाय जादों गाजा गोमजायै। दा आङो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि बे प्रग्रामखौ माबायदियैहाय फालिलांनाय जादों। दायो आङो मानगोनां निसिमा आबसुनि आफादगिरि सारनिफ्राय मिथिना लानि जिथुनाखि बे 57थि दिनैनि बे आबसुनि जोनोम सान बेखौहाय गाजा गोमजायै फालिनाय जाबाय। बे फालिथायनि गेजेरजों रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो गोसो? खुलुमबाय। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान। थिग बेबायदिनो दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनाबो दिनैहाय बेखौहाय मोनसे चौधुरीपारा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे 57 एबसु फाउन्डेसन डे नैबेखौ दिनैहाय जों लादों फालिदों। थिग बेबायदिनो जोङो दिनै जों मोनसेनि उनाव मोनसे दिनै हाबाफारिखौ लाबाय। फार्स्टआव जोङो फिरफिला आफादनि फिरफिला उराय होखांबाय। बिनि उनाव जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावबाय। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनोबो बिबार बावखांबाय। दा थिग बेबायदिनो जों दिनैहाय सान्थि आरो खौसेथिनि थाखाय जोङो माने रिले खालामनो नागिरदों। जोङो हानजा सुरनाय दा बेखौ जों जागायसिगोन। दा आं बेखौनो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो रायजो राजाफोरनो बेखौनो फोरमायनो लुबैदों। जोङो बयनोबो सान्थि आरो खौसेथिखौ नांगौ। दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो। जोङो एबसुआ हारिनि सिनस्रि हिसाबै बर' फरायसा एबसुआ दिनैसिमावहाय फैयै फैयै 57थि मोनबाय। दा दिनै जोङो बेखौनो लानानै जोङो दिनै गोसो माने बयबो ज' ज'यै जोङो गावनि एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा फैदों आरो जोंजों हेफाजाब होफैदों आरो नै दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारियावहाय लोगो लाफाफैदों। आं बिथांमोनखौ हामबाय होनाय थाबाय आरो बेखौनो जों फोरमायनो लुबैदों जोंनि एरियानिल' नङा जेसेबांखि जोंनि आसामाव जायफ्रा जाखांफुनाय फरायसाफोर बिथांमोना दिनैहाय जोङो एन्टि ससियेल एबा समाजारि जेंनायावहाय गोग्लैनानै दङ। सोरबाबा जौ लोंनाय, ड्राग्स बाहायनाय, गाज्रि फेग्रा मुवाफोरजों सोलिबाय थागासिनो दङ, फरायनायफोरखौ नागारनाय, सोरबा उन्दै बैसोआव हाबा जानाय नैबेखौ लानानै जों दिनैहाय नैबे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। आरो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जाहाथे जोङो बेजोंनो बे हानजा सुरनायजोंनो जों जाहाथे जोंनि फैबाय थानाय गथ'फोरखौहाय फरायसाफोरखौ जोङो जाहाथे माने सांग्रां खालामनो हायो आरो खावलायनो हायो आरो जोङो बेजोंनो जोङो बिथांमोननो जों बे मेसेजखौ होनो लुबैयो दे बिथांमोना दे जाहाथे बै गाज्रि माबानिफ्राय हाबाफारिनिफ्राय जाहाथे बिसोरो मोजां हाबाफारियाव फैयो आरो बाहागो लाबोयो आरो फरायनायफोरखौ फरायनायाव मोजां गोसो होयो आरो मोजां समाज दानायावहाय हेफाजाब होफायो। आं बेखौ खावलायबाय आरो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो जोबनायाव रायजो राजाफ्राबो जाहाथे जोंजोंहाय हेफाजाब होयो, जोंबो जाहाथे बिथांमोननि हेफाजाब होनो हायो। आरो बेजों लोगोसे आं सारनिफ्राय मोनसे सोंथि सोंबावनो गोसो जादों। जिथुनाखि दायो गोबांथार जोङो मानसि लांखारनाय एबा उन्दै बैसोआवनो बोजों बोजों थांनानै गुबुन जायगाफ्राव फासिनानै थाहैनाय नुयो। ओमफ्राय बिनि सायाव सारा माबाफोर बुंनो गोसो नामा? औ, जों मिथिगौ दा बर्थमान जोङो जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जादों माने उन्दैफोरबो गेदेरफोरबो सोरबाबा लेखा फरायनानै द्रप थानानै माबाबाय, सोरबा लांखानाय, सोरबा थगायना लांनाय। जोङो मिथिगौ बेंगालर, तामिलनाडु, केरेलाफ्रावहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा बिदिनो आन्दायनानै दङ। आं बेखौनो खावलायो आरो माने जोंनि न'नि दिथागिरिफ्रा, पेरेन्टसफ्रा, गार्जेनफ्रा मोनसे दायथ' लानांगौ आरो जोंबो फरायसा आफा हिसाबै जोंबो दायथ' लागासिनो दङ। जों जाखिनि हायो जों मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। दा जों बेखौनो खावलायो आरो जों समाज दानायाव जों बयबो ज' जानांगौ, खौसे जानांगौ, अब्लासो जोङो बे खामानिखौ जों बन्द' खालामनो हागोन। आं खावलायगोन जेसेबांनाखि फरायसाफोर जेसेबांनाखि थाहैदों बिथांमोना फैफिननानै जिखिनि बेयावनो जायगायावनो जोङो जोंनि खामानिखौ मावनांगौ, फरायनायखौ फरायनांगौ, जों आवगायलांबाय थानांगौ। अब्लासो जोंनि बर' फरायसाफ्रा माने जौगालांगोन, गेदेर मानसि जानो हागोन सानसे बेलासे। आरो जोङो बेखौनो मिजिंथिदों जाहाथे जोङो बयबो बे गाज्रि खामानिनिफ्राय सोरबा दोनखानाय, लांखानाय बेफोरखौ बन्द' खालामो। जायफ्रा मावदों बे हाबाफारिफोरखौ जाहाथे बिसोरो बिथांमोना बेखौ बन्द' खालामो। आं बेखौनो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ सार। दा बेबायदि स्ल'गान होनायजों लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायबाय। नै नायनानै लादो। रावबो गारबोनो नाङा आरो रावबो थाबोनो नाङा। जोङो बयनिबो थाखाय जानाय बानायदों।
गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला जोंनो नांगौ गोजोन गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव उन्दै बैसोआव जुलि लानायखौ बन्द' खालाम उन्दै बैसोआव जुलि होनायखौ बन्द' खालाम मानसि लाखानायखौ बयबो होबथा मानसि लाखानायखौ बयबो होबथा खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रां खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रां समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव था समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव था प्रग्राम बाहायनायनिफ्राय गोजानाव था प्रग्राम बाहायनायनिफ्राय गोजानाव था ड्राग्स जुवानिफ्राय गोजानाव था ड्राग्स जुवानिफ्राय गोजानाव था जों सोलोंगोन बिमानि राव दा नायदोनै बेबायदिनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लाबाय दा बेबायदिनो लामा लामा हानजा सुरसिगोन दा बेयाव बयबो बाहागो लाफैदोनै लोब लोब दा नायनानै लानो हागोन दे जोथोन ला दा बेबायदिनो लोब लोब फैदों आरो नायलांबाय थानो हागोन